Hello guys, आं निजम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजम ब्रह्म YouTube चेनेल। BTR गोबां दावहा जागासिनो दङ UPPL, BPF बै मोननै हानजानि गेजेराव। नाथाय सोर जेनगोन सोर देरहागोन बेखौथ' बुंनो हानाय दासिमबो जाथ'खै। नाथाय खायसेया सानना लाखादो आं देरहागोन आरो खायसेया सानना लादो आं जेनलांगोन। बेफोरबायदि मानो जादो गोसोआव आरो बेफोरबायदि गोसोआव मानो लाबोदो? जानो हागौ बिथांमोननि गोसोआव गिनाय दङ। बेफोरबायदि थासारियाव जे BPF नि दा थानाय BTC नि चिफ हाग्रामा महिलारिया मा खालामदो बिथां सारा फेसबुकआव मोनसे पेज खुलिदो आरो बिथाङा पेजआव मोननैसो खोथा बुंदो आरो बे पेजखौ जों नायना लानि अब्ला नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बे फेसबुक पेजखौ आङो रायजो राजाफोरनि थाखाय खुलिनाय जादों आरो बे फेसबुक पेजनि दारै बयबो रायजो राजाफ्रा आपडेटखौ लाबाय थानो हागोन आरो BTC नि जेसेबां डेभेलपमेन्टेल वार्क बा जोंनि पार्टिनि जिखिनि स्ट्रेटेजि बेफोरखौ आङो आपडेट खालामबाय थागोन आरो नोंथांमोनाबो बे फेसबुक पेजजों कानेक्ट खालामनो हागोन आरो आपडेटखौ हरबाय थानो हागोन आरो जोंनिफ्रायबो आंनिफ्रायबो बे फेसबुक पेजनि दारै नोंथांमोना लेटेस्ट इनफरमेशनखौ मोनबाय थागोन। गोजोन्थों। स' फेसबुक पेजखौ बेबायदि फल' खालामनानै बुङाबाबो जायो, मानोना जाय जायनो नांगौ बिथांमोना फल' खालामखागोन आरो जाय जायनो गोनांथि बिथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामखागोन। बेनिखायनो जानो हागौ इलेक्शनबो फैबाय थादो मा मा आपडेट होगोन, बेनिखायनो नोंथांमोना फल' खालामनानै दोनबानो जाबाय जाय जायनो नांगौ, नङा होमबा? बेनि गेजेरजों नोंथाङा फैगोन समफोराव नुनो मोनगोन इलेक्शनाबो बारा गोबाव गैला, नङा होमबा? माबा आपडेट होयो, नङा होमबा? मोजां आपडेट होबा मोजां नाङो आरो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो दि जायफोर पलिटिकेल लिडारा गावनि हारि हारिमु आरो हारिनि थाखाय जौगानाय बिथिङाव खामानि मावगोन, लोगोसे गावनि ओनसोलखौ सुस्रांगोन आरो ओनसोलनि गासैबो जेंनाखौ सुस्रांनो हानाय पलिटिकेल पार्टी बा पलिटिकेल लिडारसो नोंथांमोना भटखौ होबानो जाबाय आरो बेखौ देरहा होबानो जाबाय। अब्लासो ओनसोल गावनि ओनसोल लोगोसे बर' हारि राव थुनलाइ बैफोर जौगागोन, नङाबा बेक जाना थागोन। बबा सहैगोन जोंनिया बेक जेनेरेसन, नङा होमबा? बेनिखायनो जोंबो गोग्गो राव हारिमु दानायनि जा सिमांफोर दङ जोंनि, बेफोर सिमाङा जाफुंहोनो थाखाय जोङो मोनसे एबा सासे मोजां पलिटिकेल लिडारनिबो गोनांथि। बेनिखायनो नोंथांमोना नायनासो भटखौ होबानो जाबाय, नङा होमबा? स' नोंथांमोननि गोसो जेराव होयो आं बेखौ कमेन्टमेन्ट खालामनो थाङा। दा खोथाया जादों मा, जोंनिया दावराव जानाङा लिडारफोरनि गेजेराव, पार्टिफोरनि गेजेराव दावराव दावसि ओरैनो जादलाबायबाय दङ आरो बेफोर जानाङा। गोजोन थासारियाव इलेक्शनफोरा जाना थानांगौ, नङा होमबा? आरो बेखौनो बुंनानै आङो दिनैनि आंनि नैबे भिडिअखौ फोजोबनो नाजाबाय। लोगोसे नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै मोनसे गोदान टपिक लानानै लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय आङो बाय बाय खालामबाय। अब्ला नेक्स्ट टपिकजों लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय।